हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांनो गोसोब्ला नायलांबाय थादो। आं नोंथांमोननि गेजेराव जेसेबां हायो एसेबांनो दिन्थिनो नाजागोन। बे हांखोआ खोथियाजों बानायनाय, बेखौ एसामिस हांखोजों बानायनाय जादों। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। ना मा होनो? बे फुजाखौ गपाल फुजा होननानै बुंनाय जायो। गोबां मानसिफोरानो नायनो फैयो। बेवहाय हारसा, बर' नङा, गासैबो हारिनि मानसिफ्रानो नायनो फैयो। बे फुजायाव गासैबो जिरादखौनो मोननाय जायो, जेरैबायदि गस्ला, लंपेन्ट, बेग, देलायग्रा मुवा, जुथा, सेन्देल, सिखा, रुवा गासैखौबो मोनजोबनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो बावगार। दायो सोर मेथाइ खननो नागिरदों नोंथांमोना सिनायखागोन जानांगौ, नायलांबाय थादो।
बेबायदिनो गोदान भिडिअ नायनो थाखाय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामनानै गालां। थेंक इउ।